হ্যাঁ, আমি প্রথমতে খুবই সুখী। ইউপিপিএলৰ আমাৰ যি সন্মিলিত প্ৰাৰ্থী আছিল বিজেপিৰ লগত জিএছপি সকলৰ লগত মিলি যি আমি সন্মিলিত প্ৰাৰ্থী হিচাপে মণ্টু বড়োক ইয়াত প্ৰক্ষেপণ কৰা হৈছিল আৰু তেওঁ বহু সংখ্যক ভোটত জিকিছে, তাৰ বাবে আমি বিৰাট সুখী। তেওঁ যাতে তেওঁলোকে নীতি আদৰ্শৰ দ্বাৰা কামবিলাক কৰে, ভৱিষ্যতে এই অঞ্চলৰ ৰাইজৰ যাতে উন্নতিৰ কাৰণে কাম কৰি যায় আৰু মিছলিড নহয় যাতে, তাকে কামনা কৰিম। আমিও নাচিম, সেইকাৰণে পুৰা ৰেডি হৈ আহিছোঁ। আমিও অকণমান পিছত আমিও নাচিম, খানা খাম, পাৰ্টি কৰিম ন। আজি আমাৰ কাৰণে আনন্দৰ দিন। এই মই দেখাই পোৱা নাই ৰ'বা, কি কি কাটি আছে, চব থাকিব, যাৰ যি মন সেয়ে খাব পাব আজি, কাৰণ আমাৰ কাৰণে আজি খুব আনন্দৰ দিন। গতিকে যোনে যি বিচাৰে তাকে খাব পাব। এইটো হাগ্ৰামাকে সোধক আপোনালোকে যাই পেলাই, কাৰণ তেওঁতো মহাপণ্ডিত না, চব কথা তেওঁ কৈয়ে থাকে। গতিকে তেওঁকে সোধক যাই পেলাই, আজি আমি নাজানো তেওঁলোকে ক'ত কি কৰি আছে, গম নাপাওঁ। जोबोद गोजोननाय मोनदों। आङो गिबियावनो कक्लाबारि ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोननिसिम आं साबायखर बावहरदों। बिथांमोना गोबां भट होनानै मन्टु बर' बिथांखौ देरहाहोदों। लोगोसे मानगोनां प्रमद बर' सार बिथां, डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांमोनखौबो आं साबायखर बावहरदों। जोंनि हिमन्त शर्मा सार बिथांनि जोंनि बिजेपि, इउपिपिएल आरो जिएसपि बिथांमोना गासैबो ज' जानानै बिथांखौ देरहाहोदों। लोगोसे कक्लाबारि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना बिथांखौ देरहासार होनायनि गेजेरजों कक्लाबारि ओनसोलनि जायगाया जाहाथे जौगालांनो हायो, बेफोरनि थाखाय बिथांखौ भट होनाय जादों। आङो बयनिसिमबो साबायखर जासिहरदों। बेखौ जोंनि दैदेनगिरि बिथांमोना सावरायगोन, गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोना सावरायगोन। बेखौ आं बुंथ'नो हाथ'वा, खिन्थु बिनि सायाव सावरायनाय जागोन। बेवहाय जोङो कक्लाबारि ओनसोलाव इडुकेसनखौ बांसिन गुरुत्व होनाय जादों। इडुकेसन सेक्टरनि बेलायाव जों बिथांमोनखौ आवगायलांनो हानांगोन आरो लोगोसे आइजोफोरनि थाखायबो जि बिथांमोना असुबिदाफोर दङ, बिथांमोनखौ माने हेल्प खालामनायनि गेजेरजों कक्लाबारि ओनसोलनि जि समस्याफोर दङ, बेखौ जोङो 50% बाबो आगोलाव खालामग्रोनानै लासै लासैनो जोङो 100% खालामलांगोन होननानै आसा दं। बिराद खुसि जादों, जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला बिथांमोना मोजां थासारिखौ लुबैदों आरो बिनि गेजेरजोंनो बिथांमोना जाय बिथांखौ भट होनानै देरहासार खालामदों आरो बे बिथाङानो देरहानायनि गेजेरजों बिथांमोना खुसि जादों, रंजादों। आं बिनि थाखायनो खुसि जादों। जोबोद रंजानाय मोनदों जे कक्लाबारि समस्तियाव जे उफ्रा बिसायख'थिया जानानै थांबाय आरो बे बिसायख'थियाव दिनै जोङो मोजां फिथाइखौ मोननो हाबाय। बिनि गिबियावनो दङ जोंहा जे जथाय जोङो बिजाथि होदोंमोन मन्टु बर' बिथांखौ। दा बे समाव आङो इउपिपिएलनि जानानै बिजेपि, जिएसपि आरो इउपिपिएलनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावो जे बे उफ्रा बिसायख'थियाव बिजेपिनि दैदेनगिरि बिथांमोन आरो जिएसपिनि दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंखौ जोबोद मदद खालामदों। दा बिथांमोननि नाजानाय आरो जोंनि दोलोनि नाजानायनि गेजेरजों जोङो दिनै उथ्रिसार जानो हाबाय आरो जोङो आसा खालामनाय बादियैनो दिनै मन्टु बर' बिथांखौ जोङो देरहासार खालामहोनो हाबाय। बिनि थाखाय जोङो दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे रायजो राजा साफ्रोमखौबो जोङो गोसो गोरबोनिफ्राय जोङो साबायखर बावो आरो मिजिंथिदों मन्टु बर' बिथाङा बे समस्तिनि जानानै रायजो राजानि जानानै गोबां माखासे खामानिफोरखौ मावलांगोन होननानै। जों आसा खालामनाय बादियैनो दिनै मन्टु बर' बिथाङा 32,000निबो बारा भटखौ मोननो हाबाय। जोङो 16,000 डिफारेन्सआव जोङो देरहासार जानो हाबाय। बिनि थाखाय आङो रायजो राजा कक्लाबारिनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ दोलोनि जानानै आङो साबायखर बावो आरो जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे कक्लाबारि समस्तियाव मन्टु बर'नि गेजेरजों जौगानाया फैगोन। नंगौ, जोंनि थाखाय जोबोद मोनसे गोजोन आरो खुसिनि बाथ्रा। रायजो राजानि थाखायनो जोङो देरहासार जानो हाबाय आरो बे समाव नोंथांमोना नुदों जे बेवहाय गोबां जोंनि बिमाफ्रा बेवहाय रंजानायजों बिथांमोना मोसागासिनो दङ। मानो होनोबा गोबाव समनि उनाव बे कक्लाबारि समस्तियाव जौगानाया फैनो थांगासिनो दङ। थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारा बे कक्लाबारि समस्तिखौ गादबनानै दोनदोंमोन। मोनफ्रोमबो बिथिङाव कक्लाबारि समस्तिया जौगानो हायाखैमोन।
खिन्थु दिनै जोंहा मोनसे आसा दङ जे प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो बेवहाय मन्टु बर' बिथांखौ MCLA हिसाबै जोङो मोननो हाबाय आरो बिथांनि गेजेरजोंनो बे कक्लाबारि समस्तिनि रायजो राजानि जे आसा बा जे मिजिं दङ बे जाफुंसार जानो थांगासिनो दङ बेखौ दोलोआ बिनि सायाव जोङो सिन्था खालामगोन जोंहा हाइकमान्ड दङ मानगोनां प्रमद बर' सारा बिनि सायाव सावरायनानै हयथ' उनफ्राव बिनि थिरांथाखौ लागोन।